खालामनो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। माने आङो न'नि बारियाव दङ आरो न'नि बारिनि बे मोनसे गुबुन रोखोमनि मोनसे फिथाइ देखायगोन आङो। बे फिथाइया मा रोखोमनि आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो। आं बे बेसादा मा बेखौ नोंथांमोननो देखायगोन। माने गाहायावनो थायदों बे बेसादा फिथाइया। जानोबो गोथाव जायो बे बेसादा गाहायावनो। माने आङो नै बारियाव दंजोबोलै बारियावनो साइडनि बारियावनो दोङो। बे साइडनि बारि गोजा बेफोरो माने आं बारिबो नंद्राया मानो लामा जिङावनो आरो। ओमफ्राय बे बुस्थुआ गाहायावनो जादों आरो गाहायावनो बेखौ देखायगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै देखायनोसै नैबेनि गाहायावनो बे जादों खान्थाल फिथाइ नुखाबाय। खान्थाल फिथाइ गाहायावनो थायदों। फिथाइयाबो मोजाङै जानोबो गोथाव जायो नै गाहायावनो। बेखौनो देखायनो होननानै भिडिअखौ बानायबाय। जा सर्ट आरो बे फिथाइया सर्ट भिडिअ ओरैनो गुसुं बानायबाय। नोंथांमोननो रेगुलारलि आपडेट होबाय थानो होननानैनो बेखिनि माबाखौ बानायनाय जाबाय। आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो। सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। बेखौनो बानायनो होननानै आङो देखायनो होननानै बेखिनि सर्ट भिडिअखौ लानानै फैदो। बारा गोलावबो खालामा भिडिअखौ। बोथोरा दिनैसो बुस्रांना बिराद मोजांबो जादों। बोथोरा दिनैसो बुस्रांनानै होनायखाय एसे साफा जादों जायगाया। नङाबा हाब्रु दैब्रु बिराद खस्थ' जाबाय थादोंमोन। बिराद बोथोरफोरा नायनो सुखुयि माने जायगाफोराबो लेथ्रा माबा जाबाय थादोंमोन। दा मोजां जाबाय एसे साफाबो जाबाय बोथोरा। आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो दे। लाइकबो खालामदो। बेखिनिखौनो देखायनो होननानै लानानै फैदोंमोन आङो।